लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। आसामनि मोनफ्रोम जिल्लानि रायजो राजानि थाखाय आसाम सरकारनि जोबोरै मोजां खौरां। नोंथांनि ओनसोलनि पन्चायत एबा पिसिडिसिआव माबाफोर कारापसन एबा जाख्ल'नाय नुदोंब्ला थाबैनो सरकारनिसिम खौरां हरनो थाखाय साफ्रोम रायजो राजाखौ खावलायनाय जादों आरो बेनि थाखाय मोनफ्रोम जिल्लायाव सासे सुबुं नायबिजिरगिरि सायख'नानै होनाय जादों आरो लोगोसे फन नाम्बारबो बानायनानै होनाय जादों। नोंथांनि ओनसोलनि गामि एबा पन्चायत एबा पिसिडिसिआव नुजानाय जाख्ल'नायनि थाखाय खौरां हरनो हागोन। बेनि थाखाय रायजो सरकारा खामानिखौ मावगोन आरो जाख्ल'नाय एबा कारापसन खालामग्रा सुबुंखौ जेलाव हरनो हागोन। बेनि थाखाय आसामाव 22टा फन नाम्बारबो बानायनानै होनाय जादों। बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। बेनि थाखाय आसाम सरकारा मोनफ्रोम जिल्लानि थाखाय गुबुन गुबुन फन नाम्बार बानायनानै होदों। बिदिब्ला जिल्ला बायदि फन नाम्बार आरो नायबिजिरगिरि सुबुंनि मुंखौ नोंथांमोननो फोरमायनानै होनि। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों नाम्बार 1आव दङ कामरुप मेट्र' जिल्लानि थाखाय बेवहाय नायबिजिरगिरि सुबुंनि मुङा जाबाय बिमन शर्मा आरो बिथांनि फन नाम्बारा जाबाय 8402897480। बेबायदिनो नगाव जिल्लानि थाखाय नजरुल इस्लाम फन नाम्बारा जाबाय 9435168410। बेबायदिनो गवालपारा जिल्लानि थाखाय हितांशु कुमार दास फन नाम्बारा जाबाय 9706260092। बेबायदिनो बाक्सा जिल्लानि थाखाय किशोर कुमार चौधुरी फन नाम्बारा जाबाय 7002954014। बेबायदिनो बरपेटा जिल्लानि थाखाय गरगेश्वर दास फन नाम्बारा जाबाय 9957165750। बेबायदिनो बङाइगाव जिल्लानि थाखाय बिपुल कुमार दास फन नाम्बारा जाबाय 7002108321। दरंनि थाखाय प्रभात बरुवा 8638819487। धुबुरी जिल्लानि थाखाय बिजिरगिरि बिथांनि मुङा जाबाय तुषार कान्ति दास फन नाम्बारा जाबाय 9435125739। बेबायदिनो डिमा हासावनि थाखाय गणेश चन्द्र गस्वामी फन नाम्बारा जाबाय 7896262198। बेबायदिनो हजाय जिल्लानि थाखाय महम्मद आली फन नाम्बारा जाबाय 9435060838। बेबायदिनो कामरुप रुरेलनि थाखाय वाहिदुर रहमान फन नाम्बारा जाबाय 9859541384। बेबायदिनो कार्बि आंलं जिल्लानि थाखाय कामिनी कुमार नाथ फन नाम्बारा जाबाय 9954960360। लखिमपुरनि थाखाय प्रेमधर कानान फन नाम्बारा जाबाय 9435187207। बेबायदिनो मरिगाव जिल्लानि थाखाय अतुल चन्द्र बरुवा फन नाम्बारा जाबाय 9435064822। बेबायदिनो नलबारि जिल्लानि थाखाय बिजय बर्मन फन नाम्बारा जाबाय 9101420910। बेबायदिनो शिबसागर जिल्लानि थाखाय सैयद आली फन नाम्बारा जाबाय 7002583206। बेबायदिनो सनितपुर जिल्लानि थाखाय निरन्जन सयकिया फन नाम्बारा जाबाय 7635966997। बेबायदिनो तिनसुकिया जिल्लानि थाखाय खितिश चन्द्र काकति फन नाम्बारा जाबाय 8404047310। बिश्वनाथ जिल्लानि थाखाय हरेन्द्र चन्द्र नाथ फन नाम्बारा जाबाय 600222733699। बेबायदिनो साउथ सालमारानि थाखाय केबलउद्दिन आहमेद फन नाम्बारा जाबाय 7002423627। आरो बेबायदिनो माजुलि जिल्लानि थाखाय हेमचन्द्र मिरि फन नाम्बारा जाबाय 8876507993। आरो बेबायदिनो दङ काछार जिल्ला आब्दुल सालाम फन नाम्बारा जाबाय 6000006551। बेबायदिनो आद्रा थाबावनाय गुबुन गुबुन जिल्लानि फन नाम्बारफोरखौबो थाबैनो बानायनानै होनाय जागोन। आरो नोंथांनि गामि ओनसोलाव एबा पन्चायत नङाब्ला पिसिडिसिआव सोरबा सुबुङा सोरखौबा थगायना रां लादोंब्ला एबा बबेबा खामानिखौ मावनायनि मुङाव एबा बबेबा स्किमखौ थगायदोंब्ला एबा माखौबा होनांगौखौ होआखैब्ला बेनि थाखाय थाबैनो फन नाम्बाराव खोन्थाहरनो थाखाय खावलायदों आसाम सरकारा।